सना नों दाबो न'आव थाङाखै थाङाखै सना थाथ'लाय र' नों बेवहाय मानो थाबाय थादों सना मिथिंगानि निजोम जायगायावसो थानो मोजां मोनग्रा जालांबाय आं जेराव मानसिनि राव खोनाया नोंनि मेगनाव मोदैल' नुगासिनो दं दामानि सना नोंहा मा जादों सना आंनि बिखानि गुदु अरनबारियाव अर खामग्लिजोबबाय आरो बे अरा आंनि बिखाखौ खामै खामै हाथफ्ला खालामजोबबाय बिखानि गुदु अरनबारियाव अर नांदों आरो बे अरा खामै खामै बिखाया हाथफ्ला जादों ओइ सना नों मा बुंदों हो आं जेबोखौनो हमदांनो हायासै बेफोरखौ बाद होदो सोमखोर मोजां मोननाया खुगायाव थाया बिखायावसो थायो नों आंनि उन्दैनिनो लोगो बेखायनो नों आंनि फंसे खोथा खोनासं नों जुगामिखौ मोजां मोनदोंब्ला जुगामिनि नामावनो थांनोबो आरो थैनोबो हानांगोन बेखौसो थार मोजां मोननाय होनो थारैनो नंगौ नाथाय नोंहा मोजां मोननाय रावबो गैया थेवब्लाबो मोजां मोननायनि गोथौ ओंथिखौ नों माबोरै मिन्थिखो सना आं होनदोंना सोमखोर मोजां मोननाया खुगायाव थाया बिखायावसो थायो आंनि मोजां मोननायावबो बिखायाव दङ थारो सोमखोर